खुलुमबाय आं मुसे सुशांत नार्जारी दिनैहाय आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय स्टक मार्केटआ मा जोंनि बर'फोरनि गेजेराव जोबोद खम सुबुङानो स्टक मार्केटआवहाय बिजनेस खालामो आरो जोंनि बर' बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो स्टक मार्केटआव बिजनेस खालामनो जोङो सोलोंनांसिगौ मानोना गुबुन जायगायावहाय गोबां मानसियानो स्टक मार्केटआव बिजनेसखौ खालामो दा जों बहाय माबोरै बिजनेस खालामनो हायो स्टक मार्केटआ मा बेखौ आं मिथिहोनो नागिरदों स्टक मार्केटआ जाहैबाय मोनसे प्लेटफर्म मोनसे जायगा जेराव नों आं बयबो मानसिया बहाय कम्पानिफोरनि शेयारखौहाय बायनो हायो आरो जेब्ला दामा बारा जाबाय अब्ला बेखौ फाननानै जोङो मुलाम्फा खामायनो हायो दा बेनिखायनो जोङो स्टक मार्केटखौहाय बिजनेस खालामनाया जोबोद गोरलै दा बेनि टेकनिकफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों सिगाङावनो जोङो स्टक मार्केटआवहाय बिजनेस खालामनो थाखाय जोङो मा खालामनांगौ मोनसे एकाउन्ट गोनांथि जायो बेनो जाहैबाय डिमेट एकाउन्ट बे डिमेट एकाउन्ट ओमफ्राय बिनि उनावहाय ट्रेडिं एकाउन्ट दा बेखौहाय खुलिनानै लानांगौ आं बिनि सोमोन्दै उनावहाय मोजाङै भिडिअ खालामबावगोन डिमेट एकाउन्टआ मा ट्रेडिं एकाउन्टआ मा बेनि सोमोन्दै दा जोङो स्टक मार्केटआवहाय जोङो कम्पानिफ्रा शेयारखौ फानो मानो होनना बुङोबा बिसोरो बेंकआव रां लायोबा इन्टारेस्टजों लोगोसे बेंकआव सुख'थारनांगौ जायो नाथाय जोङो शेयार हल्डारनिफ्राय फैसाखौ लायोबा मा खालामो कम्पानिया इसेबांनाखि प्रफिट जादों बेखौल' राननानै होनांगौ बेखौल' इनभेस्टरफ्रा मोनो बेनि थाखायनो कम्पानिफ्रा स्टक मार्केटआव फैसाखौहाय रेज खालामो दा आङो स्टक मार्केटखौहाय मोनसे फिसा एग्जाम्पलजोंहाय होनो नागिरदों स्टक मार्केटआ मोनसे बाजार माने शेयारनि बाजार जेरैहाय जोंनि साधारन बाजारावहाय मार्केटआवहाय मुवा बेसादखौ बायलाय फानलाय खालामनाय जायो थिग बेबायदिनो स्टक मार्केटआवबो शेयारफोरखौहाय बायलाय फानलाय खालामनाय जायो जेरै जोङो बाजाराव अबेबा मोनसे मुवा बेसादखौ दाम खमाव मोनदोंब्ला बेखौ बायथ'नानै दोननानैहाय जेब्ला दाम मोनो अब्ला बेखौ फानो थिग बिदिनो शेयारखौबो जोङो बे रोखोमनि खालामनो हायो मोनसे फिसा एग्जाम्पल होनोसै आङो जेन'बा अजय आरो बिजयआ मोनसे कम्पानि खालामबाय 5 लाखनि बिसोरो मोनसे कम्पानि खालामबाय नाथाय बिसिनावहाय सासेयाव 1 लाख 2 लाख रांल' दं अजय आरो बिजयनाव दा बिसोर मा खालामखो बिसोर 3 लाखखौहाय नि शेयारखौ फाननानै बिसोरो फैसाखौ लानोसै थारमाने 5 लाखखौहाय जोङो 10 राङै मोनसे शेयाराव 10 राङै जुदि शेयारखौहाय खालामोबा बेसेबां लायो 50,000 शेयार जायो दा 50,000 शेयारनि गेजेरावहाय बिसोरो 1 लाखनि 10,000 बिसोरो शेयारखौहाय लाबाय आरो बाखि 30,000 शेयार दं बिसोरखौहाय सासे मानसिनो दाब्ला गब्ला थेब्ला रन्जय सहेन आरो ददिनो शेयारखौहाय 10 राङै साफायावहाय 5,000 शेयारखौहाय फानबाय सासे सुबुंनो 5,000 बेखौहाय फानबाय 5 बोसोरनि उनाव मा जाखो बिसिनि कम्पानिया ओरैबायदि प्रफिट जाबाय 40 लाख माखासे गासैबो खरसाखौ लानानै बिसोरो 5 लाखआ 40 लाख लाब जाहैबाय दा 40 लाख लाब जायोबा मा जायो शेयार मोनसेयाव 10 रांमोन आगोलावहाय नाथाय दा बेसेबां जाखो 5 बोसोरनि उनावहाय मोनसे शेयारावहाय 80 रां जाहैबाय अब्ला 80 रां जायोबा अजयआ बेसेबां मोनगोन अजयआ बेसेबां दंमोन 1,000 थारमाने मालिकफ्रा अजय आरो बिजयआ मालिक नालाय बिसोरो सानैजोंहाय 10,000 बिसोरो शेयार बायदों दा बिसोरो बेसेबां मोनगोन 8 लाख 10,000 into 80 8 लाख रां 8 लाख बिसोरो सानैजों मोनबाय आरो माखासेया
दाब्ला गब्ला थेब्ला रन्जय सहेन ददि बिसोरो 5,000 शेयार दं साफायावहाय होमबा 5,000 सानजाब 80 समान समान बेसेबां जायो 4 लाख रां बिसोरबो बेसेबां मोनगोन 4 लाख रां मोनबाय अब्ला जुदि बायसान्स जुदि बेंकआव दोनोबा बिसोर बेसेबां मोनगोन जोबोद खम मोनगौमोन नङा होमबा सेभिंआव दोनबाथ' एसेल'खा जुदि फिक्स डिप'जिटआव दोनोबाबो डाबल जायोबाबो बेसेबां मोनगौमोन बिसोर 50 रांनि 1 लाखल' मोनगोन 1 लाखल' मोनगौमोन बेबो 5-6 बोसोरनि उनावसो नाथाय स्टक मार्केटआव दोननानै बेसेबां मोनखो बिसोरो 1 लाखनि जायगायावहाय बेसेबां मोनखो 4 लाख रां दा बेनिखायनो स्टक मार्केटआव फैसाखौ दोनोब्ला जुदि प्रफिट जायोब्ला जोबोद थाबैनो राङा जोबोद बारायो दा आङो माखासे कम्पानिफोरनि मेन कम्पानिफोरनि बेसेन बारायनायखौहाय शेयारनि बेसेन बारायनायखौ नोंथांमोननो मिथिहोनो नागिरदों 2011 मायथाइयाव मारुति सुजुकिनि शेयारा बेसेबांमोन 1,250 मोन मोनसे शेयाराव 1,250 मोन 2017 मायथाइयाव बिसिनि शेयारा बेसेबां जाहैदों 6,500 1,250 बांनानै बेसेबां जाहैदों 2017 मायथाइयाव 6,500 अब्ला 2011 मायथाइयाव शेयार मोनसेयाव 1,250 राङै आरो 1,000 शेयारखौ 2,50,000 रांनि बायोमोनब्ला 2,50,000 रांनि जुदि सोरबा बायोमोनब्ला 2017 मायथाइयाव बेयो बेसेबां मोनगौमोन 65 लाख 65 लाख रां बियो मोनगौमोन नायसै बेसेबां प्रफिट 65 लाख मोनगौमोन बेयो बेसेबां 2,50,000 रां शेयार बायनानैनो दा नेस्ले कम्पानिखौ नायदो नेस्ले कम्पानिया 2017 मायथाइयावहाय मोनसे शेयाराव बेसेबांमोन 6,600 मोन बिनि राङा 2017 मायथाइयाव आरो 2021 मायथाइयाव बांना बेसेबां जाहैदों बिनि शेयारा 18,000 रां 18,000 रां सोरबा जुदि 2017 मायथाइयावहाय 100था शेयारखौ मोनसेयाव 6,600 राङै गासै 6,60,000 रांनि बायोमोनब्ला 6,60,000 रांनि जुदि बियो बायोमोनब्ला 2021 मायथाइयाव बियो शेयार मोनसेयाव बेसेबां मोनगौमोन 18,000 राङै फानना बे मोनगौमोन बेसेबां 18 लाख रां बियो मोनगौमोन दानि आङो मोनसे शेयारखौ माने TCSनि शेयारा 2017 मायथाइयाव 1,100 रांमोन बे शेयारा 2021 मायथाइयाव बांना बेसेबां जादों 3,300 1,100आ बांना बेसेबां जादों 3,300 जाहैदों सोरबा जुदि TCSनि शेयारखौ 2017 मायथाइयाव 500था शेयारखौ बायोमोनब्ला 5,50,000 रांनि अब्ला 2021 मायथाइयाव बेयो बेसेबां मोनगौमोन 16,50,000 रां बे बेसेबां मोनगौमोन 16,50,000 रां 5,50,000 होनानै 16,50,000 रां बियो मोनगौमोन दाना नायदो एसियान पेन्ट जे कालार फुननाय मा फुननायनि इन्डियानि नाम्बार 1 स्टार्टआप होनना बुंनांगोन बिनि शेयारा 2014 मायथाइयाव बेसेबांमोन 500 रांल'मोन मोनसे शेयाराव बेसेबांमोन 500 रांल'मोन बेनि शेयारा 2021 मायथाइयाव बांनानै बेसेबां जादों 2,600 जादों सोरबा जुदि 2014 मायथाइयाव 500 राङै 500था शेयारखौ जुदि बायोमोनब्ला 2,50,000 रांनि अब्ला बे 2021 मायथाइयाव बेखौ फानना बेसेबां मोनगौमोन 13 लाख रां मोनगौमोन 13 लाख रां मोनगौमोन अब्ला सोरबा जुदि बे 2,50,000 रांखौ बेंकआव जुदि फिक्स डिप'जिट दोनोब्ला बेसेबांमोन बियो 5 लाखल' मोनगौमोन नङा होमबा 5 लाखनि जायगायाव बेसेबां मोनगोन बे 13 लाख रां बिनि थाखायनो स्टक मार्केटआव जुदि मोजाङै जुदि कम्पानिफोरखौ एसे एनालाइज खालामनानै जुदि इनभेस्ट खालामोबा जोबोद प्रफिट दङ इन्डियानि नाम्बार 1 राकेश झुनझुनवालाया जेबो कम्पानि गैया बे कम्पानि शेयारफोरखौ बायो आरो फानो बेबायदिनो बियो जोबोद धोनि जों कम्पानियाव शेयारखौहाय बायनोब्ला जोङो सिगाङावनो मा खालामनांगोन डिमेट एकाउन्ट आरो ट्रेडिं एकाउन्ट खालामनांगोन दा बेनि सोमोन्दै आं एसे उनावहाय मोनसे भिडिअ खालामगोन बेनिखायनो नोंथांमोना आरो सोरबा जुदि स्टक मार्केटनि कमप्लिटलि कर्स खालामनो हायोब्ला आंखौहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आंनि नाम्बारा बे गाहायावहाय होनाय दंखायो 9435483336 बे नाम्बारावहाय
जुदि नोंथांमोना कन्टेक्ट खालामोबा आङो स्टक मार्केटनि जे डक्टर बिबेक बिन्द्राया स्टक मार्केटनि फुल मोनसे कर्स दङ बेखौहाय नोंथांमोना बायना लायोब्ला जोबोद बेनिफिट मोनगोन आरो फुरा नोंथांमोना स्टक मार्केटनि नलेजखौहाय मोननो हागोन। जोबनायावहाय आङो नोंथांमोनखौ खावलायबाय धैर्ययैहाय आंनि बे भिडिअखौहाय जोबजासे नायनायनि थाखाय आरो आंनि बे भिडिअखौहाय साबस्क्राइब खालामनो, शेयार खालामनो, लाइक खालामनो आङो खावलायबाय। गोजोन्थों।